जेबो नङा। गिबि गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि चिरां जिल्लाबासिफोरखौ आङो गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय होदों जे जोबोद खाफाल गोनांनि बाथ्रा जे जोंहा रुनिखाथा हायार सेकेण्डारि थांनाय 2022 मायथाइयावनो बे डिक्लेयार जादोंमोन आरो क्लासा स्टार्ट जादों। नाथाय बेयाव जोबोद माने हिउज माने फरायसाफोर दङ, जायनि थाखाय एक'मडेसननि बिराद मोनसे जेंना जादोंमोन। आरो बे जेंनाखौ जोंहा दिनै प्रमद बर' मानगोनां बिथां दैदेननाय सरकार बिटिआर सरकारनिफ्राय 53 लाख रांनि मोनसे सेंसन दङ। आरोबाव स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायबो एसएसएनिफ्राय 53 लाख रांनि मोनसे सेंसन दङ। मोननैजों 1 कौटि 6 लाख रांनि मोनसे सेंसन दङ। आरो बेजों जोङो एडिसनेल क्लासरुम बानायगोन। मोनसे स्किमाव मोनथाम मोनथाम क्लासरुम जागोन। बियो बेजों रुनिखाथा हायार सेकेण्डारिया थांनाय गोलाव समा जिखि एक'मडेसननि मोनसे प्रब्लेम दंमोन, बे प्रब्लेमा निस्सय दसे समनि थाखाय जोबथ'गोन। आरो बे रुनिखाथा हायार सेकेण्डारिखौ गोदानै लुफुंनो थाखाय दिनैहाय आसाम सरकार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सरकारा मोनसे थांखि लादों जे हायार सेकेण्डारि आरो हाइ स्कुलफोरखौ गोदानै लुफामफिनगोन मोनसे डिजाइननि गेजेरजों। दा नैबे रुनिखाथा हायार सेकेण्डारिखौबो अलरेडि साबमिट होनानै दङ। निस्सयखै आङो मिजिं खालामदों देग्लाय 2024 मायथाइनि गेजेरावनो बे जानांगौ। आरो बे जायोब्ला रुनिखाथा हायार सेकेण्डारि फरायसालिखौ जोङो मोजां मोनसे महराव जों नुनो मोनगोन। आरो बेजों बिनि जिखिनि एक'मडेसननि मोनसे जेंना, बे जेंनाजों जोबनायजों लोगोसेनो बिनि समायनायाबो निस्सय फैगोन, आं बेखौ मिजिं खालामदों।